खुंडोरी बरबाकलिया कायमा बुलर राजा लॉर्ड सर बहुत पिक्कासर नजर का तो बहुत पिक्कासर बन गया खैते खैते तिने खैते जाते जाने लेना थापता थापती जाते अरे विदु थांनांगो हेय ना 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 एखौ न'नि नङा मा न'नि थांनाव इलाय सोरबा फैनो गोनां दङ हो फाल्थु खालामना दै थाङा आलासि जानो लेंहरदो लोगोफोर जमा थांनांगो माबा थाङानो न'निनो मथलबा बयासो खोमा दे नोंनिया सोरबा फैगोन नामा हो बाननाबाबो लांगोनलै बिथोन नोंखौ नों गालांथारा ओंखार मा थाङा इलाय थांनांगोन बिगुर सेलाय जागोन खिन्थु नाङा खार दारि सिनदो बबा थांबा दारि सिननाय माबानाय सान्दुं गोसाथार सान्दुं गोसाबो मानसिया जानाङा नामा नोंबोखा आं दुगैना उन्दुना थानोसै आं सबबो थांनांगोन फाल्थु खालामना आं हरनाया नायदो होनबाय बाबा थालांखानानै थां एख'न'नि नङा ओमफ्राय दायो गाज्रि जानो थांगोन गामियाव गाज्रि जानो थाङा थांदो आरो ना आं बे खानसे न' नेनो लुगैदों ना दाउबो लिंग्राया दै लोंदो बोरो माथो गैया माया माथो कि ओरैनो मिसा खोथा बुङो बबे सादा आं सादा जायो नामा आंलाय माला सादा जानाय मा सादा गारनो नांलायखिलाय ओइ फाल्थु बाथ्रा बुंना होगार होनदोंना ओरैनो सादा जायो नांगौ सिखाव होनदो रावबो सादा जाया इयाव फाल्थु बाथ्रा थां गरम फेन होनसै आं गरमाव थाना लाय गारथां नाङा आं इयाव उदनोसै ओंखारदो आरो सबथ' दुगैनानै मा नोंखौ नेबाय थानांगोन आं नेनो थानो नागिरबाय गामियाव फुजा दोङो न'आव नेनो मालायफोरा जाखांजोबलायसिगोन जाखाङा दासो ओइ आस्था हाराखौ मोनजाहैगोन नों न'नि थानाय थानो होआ नोंलाय ओइखायनो नोंखौ जोंखाङा खमाय बारना जोनो लुगैयो जानायनि बाथ्रा गैयाना मानसिनाव जानो मानसिनि न'आव मा थारमाने नोंनि मथे जानाय टाइमावल' मोनहैनांगोन नामा नों मा थांदों आं थांग्रोबाय नों मा थांगोन नोंहा स्कुटि दङ हो खैथा जाखो टाइमा टाइम खैथा जाखो एटा जालांबाय एटा बाजा माने नोंनि मथे थारमाने जानाय टाइमाव मोननांगो न'आव थाबाबो मानो गालांनायग्रा नोङो आं हारसिं उन्दुना थागोन होनदोंना नोंनिया धान्दायासो बेलेग खोमा नोंखौ रावबो रायन मारिया नोंखौ आं लाबसाबनायखौसो लाबनाय हायथुथुनो मिथिद' ए लेक्सारा नाङा थाब खार आरो थाङाबा था आं बाराफोरखौ मोजां मोनालै थाङाबा दा मोखां गारनो लाखाबाय फालि गरम बोथोरनि दिन ना गरम बोथोरावसो मा गाननांगौ आरो सान्दुं गोसा मोजां नुगोन नायदो मोजां नों गानखायदो फ सोरनो गाननायखौ सान्दुं गोसा आंगि बे खनसे गाननाय थेवबो बे खनसे गाननाय टेस्टिं गाननाय वा हेमा मालिनी बायसा नुदों नै लोगोफोर हौवा हिन्जाव इदि ससमा गानना थांबा हटाक समायगोन खुंडोरी बरबाकलिया कायमा बुलर राजा गाननो सान्दुं गोसा गान शिलं बेरायनो थांबासो बेरायनो थांबासो गाननांगौ गानब्रा मोजां नुदो है मुरख'सो नों सान्दुं गोसायाव ससमा गाननांगो नाया माने सान्दुंआनो बोरै जोंला जोबनाय नै थांनो नागोन बोरै फैदो मारिगोन नों मारि नों मारि नों इखि मारिबायलै आङो मानसियानो खदाय गरमदो गामसाल' गानगोन आरो आलासियानो थांबाय निया आं हाया मारिनो ओंखायनोथ' थांलायनोसै जानो आं थाङा होनबाय गरमाव न' नेनो गालाङा हौवाया लेथ्राथार गालांनाय गैया गोमाजानो गियाव हिनजावखो आं दायाबो गोमाजानो गिया नोंखो थांनोबा फै थाबा जानो आलासिनो र' ओइ फाइसला ओमफ्राय फैना
गारि गोदाना नै जा बिबनांबो फैफादो सोर लाबबाय नोंसा मा लाबबाय आलासि न'आव फैबाय आं खिन्थानांगौ बाइकखौ साइड खालामनांगौ बिखि फैया माने हाबजाया होमबा इयो दरजाबो खुलिना होलायनांगौ बाइकनिफ्राय ओंखारनो हाया होमबा जोंहा मालिकनि बिब' बाजै आंनि आदा जायो ओमफ्राय नै ha? Katampannya seru, cuma. Mak, museum kita belau ilsi lah, betul betul lah. Nih, sahabat. Maya, pressure satu tapi terberapa kum sale. Zoom pernah pressure dia, sudah sangat mudah ini. Mana tu? Enggak. Ada mau jadi table pen lah bokeh. Nah. Lebih. Ayo coba orang tu. La lili leuna seuna zanene eman khaise bibri babrang khoi baile nोंसोरदो ha जानो खोनो ला लिलि रि बिब्रि बारा जाजोबबाय आरो थै बायले लाय जिरे जा अ जानायावनो ओरै लिलि लाला दावराव खावजोबबाय आरो नै आंथ' बाय आंल' गुरु महादेवर चक्रत परिमर पार्वती चक्रत परिमर नाय मंत्र नाय हरि लर्सर भूतपिकासर नजर का तो भूतपिकासर बन गयो खैते खैते तिनी खैते जाथे जानाय लोंनाय थाबथा थाबथि जाया दे प्रभु टेस्टी जासिबलायनोसै हर जाबाय थांनो हा सोरालासि फैसिगोन मा होनो सा थांसै फैदो फैदो हर जाबाय आंजि फैदा फै द्रप द्रप दासो न' मोनफैबाय लोगोफोर जेन थेनदो बार बारदो अखा थाइफ्रिदोंमोन अखा मोनबासै लामायाव लाइट साइट गैला नै टर्चसो सुना दोनदो खोमसि खोमलावनो हर जाबोबाय आलासि जानो थांनाया भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन